हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअआवहाय बरायहरनाय थाबावबाय। नोंथांमोननिसिम आसा खालामो भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। एक्चुअली नोंथांमोना भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ दिनै आं मा भिडिअनि सायाव आपडेटखौ लानानै फैदों। ओमफ्राय लोगोफोर जायफोरा भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनो भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दे लोगोफोर। एक्चुअली नोंथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेला जोंहा अख्रां गंसे आबुं बर' सावथुननि पार्ट 3 खौबो रिलिज खालामना होबाय दे लोगोफोर। लोगोफोर जाय बिथांमोना दासिमबो जुदि बे पार्ट 3 भिडिअखौ नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर बे भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिप्शनाव होनानै होदों दे लोगोफोर। नोंथांमोना चेक खालामना नायहैबानो जाबाय दे लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर जा बेबायदिनो माखासे फैनो गोनां पार्टफोरखौबो नायबावनो थाखाय रिंसार ब्रह्मा इउटुब चेनेलाव थांनानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। मानोना नोंथांमोननि सापर्ट आरो मदद मोनोब्लानो बिथांमोना भिडिअखौ थाबैनो रिलिज होगोन दे लोगोफोर। लोगोफोर बिदिब्ला दिनैनि आपडेटआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनदों अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट खालामनो दाबाव दे लोगोफोर। जाहाथे आंबो गोदान भिडिअनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम लाबोबाय थानो हायो दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय दे।